लोगोफोर गासैखौबो बरायफिनबाय। नैबे मोनसे प्रिमाइसेस एबा गंसे नखर आरो बे गंसे नखराव नैबे नखरनि मेन थाग्रा न' आरो बे नखरा नैबे गंसे न'खौ भारा होयो, रेन्टआव होयो। ओमफ्राय नैबे मोनसे दखान, बे नखरनिनो गंसे दखान। दाना बेखौ माबोरै सेन्सास खालामगोन? नैबेथ' मेन रेजिडेन्स, नखरनिनो बियो गुबै थाग्रा न'। बेखौ माबोरै सेन्सास खालामो बेनि थाखाय आङो मेरला भिडिअ होखाबाय। दा बेखौ नोंथांमोना प्रिभियास भिडिअफोरखौ नायब्लानो बुजिगोन। आङो दा नैबे गंसे भारा न' आरो नैबे दखान, बे गंनैखौ माबोरै सेन्सास खालामगोन बेखौ देखायनि। ओमफ्राय गिबियावनो मिथिखा, बे गंसे नखरनि थाखाय मोनसे बिल्डिं नाम्बार होनांगोन आरोखि। बिल्डिं नाम्बारा मोनसेल' जागोन, जि जाया मानो बिल्डिं नाम्बारा मोनसेल' जागोन आरोखि, गंथामबो न'नि थाखाय। ओमफ्राय नाथाय नैबे गंसे न'नि थाखाय मोनसे सेन्सास हाउस नाम्बार आरो नैबे भारा होनाय न'नि थाखाय गुबुन मोनसे सेन्सास हाउस नाम्बार आरो नैबे दखाननि थाखाय गुबुन मोनसे सेन्सास हाउस नाम्बार नांगोन आरोखि। होमबा दानिया जोङो बेखौ बे नखरनि थाखाय जोङो खेबथाम सेन्सास खालामनो नांगोन एबा सार्भे खालामनो नांगोन। माने नैबे गंसे नखरनि थाखाय मोनसे बिल्डिं नाम्बार आरो बे एखे नखरनि थाखायनो मोनथाम सेन्सास हाउस नाम्बार जोङो क्रिएट खालामनो नांगोन आरोखि। आरो बेयावनो रोखा जायो, आंखौ सासे मानसिया सोंहरदोंमोन बिल्डिं नाम्बारखौ माब्ला रिपिट थुनांगौ होननानै। जेब्ला जोङो एखे बिल्डिं नाम्बारावनो हमनानै लाबाय 001, बे मोनसे बिल्डिं नाम्बारावनो जोङो मोनथामबो न'खौ जोङो सार्भे खालामनो नांगोन। बेनि थाखाय जों मोनथाम आलादा आलादा सेन्सास हाउस नाम्बार क्रिएट खालामनांगोन। नैबे मोनसे न'खौ सेन्सास खालामनो थाखाय जोङो 001 बिल्डिं नाम्बार थाखाबाय मोनथामनिबो थाखाय। ओमफ्राय जोङो नैबेनि थाखाय जोङो मोनसे सेन्सास हाउस नाम्बार सोरजिनो थाखाय जोङो निउ होननाय अपसनाव थुबाय। ओमफ्राय बेनि थाखाय जोङो 34था जोङो सोंथि रेसपन्स होबाय। ओमफ्राय नेक्स्टआव जोङो बेखौ खालामखांनानै नैबे नेक्स्ट भारा होनाय न'आव थांनोसै। ओमफ्राय जों दाना रिपिट थुनोसै, मानो बेयो एखे नखरनिनो न'। बेनिखायनो जोङो बै एपआव बिल्डिं नाम्बार होननाय अपसनाव जोङो रिपिट थुनो नांगोन आरोखि, गंसे नखरनिनो नालाय। ओमफ्राय रिपिट थुनानै सेन्सास हाउस नाम्बार होनायाव निउआव थुनांगोन। एपआव आङो डाइरेक्ट कन्टिनिउ आरोखि। ओमफ्राय नै दखानखौ खालामनायावबो जोङो मा खालामनांगोन, बिल्डिं नाम्बार होननायाव रिपिटखौ थुनांगोन। होमबासो बे गंसेनि नखरनि बिल्डिं नाम्बारा खनले खनले मोनसेयानो फैबाय थागोन। ओमफ्राय सेन्सास हाउस नाम्बार सोरजिनो थाखाय जोङो निउ होननाय अपसनाव थुनो नांगोन आरोखि। दा बे सिटुवेसनखौ गोसोआव लाखि, जोङो एपआव थांनि आरोखि। दाना जोङो नैबेखौ देखायले, आङो बेखौ देखायले, मानोना बेखौ आं गोबां भिडिअ बानायखाबाय। बेयो नर्मेल सार्भे खालामनाय माबोरै खालामो बेखौ मेरला देखायखाबाय। नाथाय जोङो नैबे भारा होनाय न'खौ माबोरै सेन्सास खालामगोन आरो दखानखौ माबोरै सेन्सास खालामगोन आङो बेखौसो देखायनो नाजानि। अके, दाना बे जाबाय गुबै एप, ट्रेनिं एप। जोङो बेयाव थुनांबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो बे फैबाय, माने बेयो नैबे ट्रेनिं एप नालाय ओंखाय बेयो फैदों। नाथाय बेयो मेन एपआव बे फैनाय नङा, जियानो जा बेखौ अके थुबाय। ओमफ्राय नैबे फैबाय, जोङो नैबेयाव थुनांगौ सार्भे खालामनो थाखाय जोङो थुबाय। नैबे ओंखारबाय। दाना जोङो बेयाव जोङो बिल्डिं नाम्बारखौ आखाइजों टाइप खालामना होनांगोन। हमना ला बेखौनो हमबाय जोङो 015, बे दंखायो नालाय 015खौ जोङो लिरबाय। लिरनानै जोङो नैबे निउआव थुना होनांगौ। हमनानै ला निउआव थुना होनायाव 0025आ ओंखारबाय। होमबा जोङो 0025आ ओंखारनाय उनाव जोङो नैबे मोनसे न'खौ सार्भे खालामबाय। ओमफ्राय जोङो हमनानै लाबाय 34था जोङो कुइसन रेसपन्स खालामबाय, ओमफ्राय साबमिट खालामबाय, बेयो जोब्बाय। ओमफ्राय दाना जोङो नैबे भारा होनाय न'खौ सेन्सास खालामलायनोसै। बेनि थाखाय जोङो होमबा एपआव थांलायनोसै। जोङो एपआव फैबाय। दाना जोङो नैबे रिपिटखौ थुनांसिगोन, मानोना जोङो दा खेबसे गंसे नखरनिनो माने एखे बिल्डिं नाम्बारनिनो गुबुन मोनसे हाउसखौ जोङो सार्भे खालामनि। ओंखायनो नैबे रिपिटखौ थुनांगोन, अब्लासो नैबे 015आ ओंखारफिनगोन ना। बेनिखायनो जोङो रिपिट थुनांगौ आरो बे सिटुवेसनाव जोङो रिपिट थुनांगौ। सोरबा सासे मानसिया सोंदोंमोन माब्ला रिपिट थुनांगौ होननानै। ओमफ्राय जोङो नैखौबो जोङो रिपिट थुनांगोन। जुदि जोङो एखे न'खौनो सेन्सास खालामफिननोबा, जों एखे न'खौनो खालामाना, जों दा एखे न'खौनो खालामाना, जों दा बै जोङो भारा होनाय न'खौसो खालामनो नागिरदों। ओंखायनो जोङो नैखौ निउआव थुनांगोन। निउआव थुनाय लोगो लोगो नैबे 0025आ 0026 जानोसै। बेयो सेन्सास हाउस नाम्बार जानोसै। बबेनि थाखाय? नैबे भारा होनाय न'नि थाखाय। दाना होमबा जोङो भारा न'खौ सेन्सास खालामनोसै। दाना बेयाव मोननैसो इन्ट्रेस्टिं जिनिस मिथिनांगौ। दा बेखौ आं थाब देखायलांनि, गोबां भिडिअ बानायखाबाय नालाय बे कमन कुइसनफोरखौ आङो बुखिबाय थालिया। ओमफ्राय जोङो बेयाव निउआव थुनाय लोगो लोगो बेयाव 0026 ओंखारखानोसै। ओमफ्राय जोङो नेक्स्ट थुबाय। ओमफ्राय बे जुदि सेल्फ इनामारेसन खालामदोंब्ला इएस थुबाय, नङाबा नो थुबाय। ओमफ्राय बेयो नेक्स्ट होनाय लोगो लोगो बे फैबाय। दाना जोङो दखाननि फ्ल'रखौ जोङो बेयाव सेलेक्ट खालामबाय। बेनिफ्राय जोङो नेक्स्टआव थांबाय। ओमफ्राय बे दखाननि वाला मा बेखौबो जोङो सेलेक्ट खालामबाय। ओमफ्राय जोङो नेक्स्टआव थांबाय। ओमफ्राय बे दखाननि बे मुदाया मा, बे जि नंगौ बेखौनो जोङो होबाय। बेफोरखौ आं बार बुंबाय, अपसनखौ बुंबाय थालिया, इजि जायो बेफोरो। ओमफ्राय दाना नैखौ जों गोसो होनांगौ, 7 नाम्बारखौ।
दाना स्नि नाम्बारा मा बियो रेजिडेन्स नामा बियो औ रेजिडेन्स बियो मानो भारा थायो नालाय मानसियानो थायो बियो ओंखायनो बियो रेजिडेन्स दखाननि बेलायाव जोङो नैखौ होगौमोन आरोखि दा जोङो नेक्स्ट सेन्सास खालामबा जों दखानखौ होगोन दसे थाबाय जोङो बेनि थाखाय जों जेबो बुंथ'लिया दा दखान भारा होनाय न' नालाय बेयावबो मानसि थायो बेखौ होबाय जोङो ओमफ्राय दा नेक्स्ट होबाय ओमफ्राय दखाना माबायदि बियो थाथावना दखान नङा दे बे भारा होनाय न'आ माबायदि थाथावना होमबा जोङो बेखौ होबाय ओमफ्राय जोङो नै हाउस हल्डा बियो फैखाबाय मानो होनबा बे भारा न' थायो नालाय बे हाउस हल्ड मोनसे एक्सट्रा जाखागोन दाना बे भारा न'आव साबैसे मानसि थायो बेयाव लिरबाय ओमफ्राय बे भारा न'आव थानाय बिगोमानि मुङा मा बेयाव लिरबाय ओमफ्राय जोङो ओरै फैबाय ओमफ्राय बे केपे सानो बेयो जोङो मोनसे नेक्स्ट बावनि नै बेखौ लिरबाय इजिथार बेखौ आं जेबो बुंला ओमफ्राय नैबे जिनिसखौ गोसो होनांगौ 14 नाम्बारखौ बेनि थाखायनो आङो बे भिडिअखौ बानायदों माने बेयाव बे मानसियाथ' भारासो थादों नालाय बेनिखायनो नैबे 1 नाम्बार अन होननायखौ होनो मोना होमबा जोङो मा मोनसेखौ होनांगोन नायदो 2 नाम्बार ना 3 नाम्बार रेन्टेड बाट हेज अन हाउस इल्सवेयर भारा लानानै थायो नाथाय गुबुनाव बेहा पार्मानेन्ट न' दं जुदि बेबायदिबा जोङो बे 2 नाम्बारखौ सेलेक्ट खालामनो नांगोन आरोखि बिराद इन्टारेस्टिं ओमफ्राय जुदि नैबे 3 नाम्बारखौ होयोबा भारा न'आव थायो आरो जेरावबो न' थाया होनना बुङोबा 3 नाम्बार दा नैबे 2 नाम्बार केसानो गोबांनि बेलायाव जायो मानसिफ्रा गुबुन टाउनफ्राव भारा थाहैयो खिन्थु बियो भारा थायोब्लाबो बिहा गुबुनाव मोनसे पार्मानेन्ट न' दं बेबायदि सिटुएसनाव जोङो बे 2 नाम्बारखौ होनांगौ बिराद इन्टारेस्टिं ओमफ्राय बे भारा न'आव मोनबेसे रुम दं बेयाव लिरबाय ओमफ्राय बेयाव मेरिड कापल साबेसे दं हाबा जानाय मानसि खै जरा दङ जरासे बा जरासे जरानै बा जरानै ओमफ्राय बाखिखिना गासैबो समानजोब बे नर्मेल जों जेरैबायदि फर्म फिलआप खालामोमोन बे गासैबो बेयो एखेजोब आङो बेखौ बुंबाय थालिया बे मोनसेयानो मिथिनो गोनांमोन आरोखि भारा थानायनि बेलायाव सो बिराद इन्टारेस्टिं भिडिअखौ शेयार खालाम जायफोरा बेबायदि सिटुएसनखौ गोनो गोथो जानानै दंमोन बे गासैबो समानजोब बेयाव जेबो माने मिथिनो गोनां गैला गुबुन गुबुन भिडिअ जि बुंदोंमोन बेनो जोब ओमफ्राय दाना थांसै जोङो नेक्स्ट सिटुएसन माने नैबेखौबो सेन्सास खालामबाय बेनि थाखाय आलादा सेन्सास हाउस नाम्बार नैबे भारा न' होनायखौबो सेन्सास खालामबाय बेनि थाखाय आलादा मोनसे सेन्सास नाम्बार दाना जोङो दखानखौ खालामनोसै बेनि थाखायबो गुबुन मोनसे जोङो सेन्सास हाउस नाम्बार होनांगोन अके जों दाना एपआव थांनोसै दाना जों एपआव फैबाय खुलिनाय लोगो लोगो बेखौ नुबाय जोङो बेयाव थुबाय हाउस लिस्ट अपारेसनाव बे नुजागोन बे माने ट्रेनिं एप खायसे नुजादों बे गुबै एपआव नुजानाय नङा नैबेयाव थांबाय लोगो लोगो बेखौ जों क्लिक खालामनांबाय बिनि उनाव नैबे ओंखारबाय दाना जोङो नैबेखौ रिपिट थुनांगोन मानो एखे न'खरनिनो गुबुन मोनसे जोङो सेन्सास हाउस सार्भे खालामनो नागिरदों माने एखे बिल्डिं नाम्बारनिनो गुबुन मोनसे हाउस माने दखान जोङो सार्भे खालामनो नागिरदों ओमफ्राय जोङो नैबेखौ जोङो निउ थुनांगोन मानो बेयो गुबुन मोनसे न' एबा गुबुन मोनसे सेन्सास हाउस बेनि थाखायनो जोङो बे निउखौ थुनांगोन निउ थुनाय लोगो लोगो मा ओंखारगोन गुबै न'नि थाखाय 0025 मोन ओमफ्राय नै खेबसेबाव निउ थुनायाव 0026 ओंखारबाय आरोबाव खेबसे निउ थुनांगोन जोङो दखाननि थाखाय दा होमबा नाम्बारा बे अट'मेटिक 0027 ओंखारनोसै आरोखि जों दा होमबा 0027 सेन्सास हाउसखौ जोङो सार्भे खालामनोसै बे गासैखौबो खालामनाय लोगो लोगो जोङो नेक्स्टआव थुबाय नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो बे फैबाय सेल्फ इनामरेसन खालामदोंब्ला येस खालामाखैबा नो येस न'खौ थुबाय ओमफ्राय बे फैबाय दाना जोङो बे दखानखौ सार्भे खालामनोसै बे फ्ल'रा मा दखाननि बेखौ लिरबाय जोङो नेक्स्ट फैबाय ओमफ्राय बे दखाननि वाला माजों दाजानाय बेखौबो जोङो मिथिखाबाय इजि जोङो बार खालामखाबाय ओमफ्राय जोङो थांसै नेक्स्ट बेखौबो बुंनो गोनां गैला दखाननि मुदाया उखुमा मानि बेखौबो लिरबाय ओमफ्राय नै आसोल बाथ्राया बे सिनेमाखौ गोसो होनांगौ दाना बेयाव जों सायख'नांगौ बेयो मा जिनिस बियो थाग्रा न' ना मा बियो दा बे दखान नालाय बे थाग्रा न' नङा ना नै दखान अपसन दंखायो जोङो बे दखानखौ होनो नांगौ आरोखि दखानखौ होनाय लोगो लोगो बांद्राय सोंथिनि रेसपन्स होनो गोनां गैलिया दखानखौ थुनाय लोगो लोगो नै सिंथिंगालै मोनसे अपसन ओंखारगोन जायगा ओंखारगोन बे जायगायाव मोनसे लिरनांगौ बे दखाना मा दखान बेखौ लिरनांगौ गेलामाल दखान बिजाब दखान माने मानि थाखाय इउज खालामो बे दखानखौ गेलामाल दखाननि माल फाननो थाखाय ना स्टेसनारि माल फाननो थाखाय ना हार्डवेरनि माल फाननो थाखाय नैबे सिङाव मोनसे लांदां जायगा फैगोन बे लांदां जायगायाव लिरनानै अके थुनाय लोगो लोगोनो खालामनो गोनां जेबो गैला नैबे थागोन मात्र बे थागोन ओमफ्राय नैबे थागोन ओमफ्राय नैबे जेबो गैला डाइरेक्ट मा फैखानोसै बेलेग नैफोर गासैखौबो सोंथिफोरखौ खालामनो गोनां गैला दखाननि बेलायाव डाइरेक्ट कनफार्म अपसन फैखानोसै बे कनफार्माव थुनाय लोगो लोगोनो बे दखाननि सार्भे खालामनाया जाबायानो आरोखि दा होमबा नायदो जोङो बे गंसे न'खरावनो एबा गंसे न'खरनि थाखाय मोनसे बिल्डिं नाम्बार बे मोनसे बिल्डिं नाम्बारावनो जोङो खेबथाम सार्भे खालामबाय आरो मोनफ्रोम सार्भे खालामनायाव मोनफा मोनफा सेन्सास हाउस नाम्बार जोङो क्रिएट खालामबाय स' बिराद इन्टारेस्टिं बयबो मिथिनांगौ बेखौ सोरबा जुदि गोनो गोथो दङब्ला नोंथांनि लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालाम मालाबाबो गोनो गोथो जानाय नंलिया टेनसन गैयाजासे नोंथाङा गामि गामि न'खर न'खर हाबनानै सेसास खालामनो हागोन अके बाय बाय सि इउ नेक्स्ट